हेलो लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोननो 30 days चेलेन्जनि बेनिफिटखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों, शेयार खालामनो नागिरदों, जेरावनोखि नोंथांमोनाबो बेनिफ्राय एसेबाबो मटिभेट जानानै गाव गावनि खामानियाव गोसो होनो हायो। स' लोगोफोर, भिडिअ'खौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। लोगोफोर, आङो मोनसे गावनो डिसाइड खालामदोंमोन जे 30 days भिडिअ आपल'डिं चेलेन्ज, आरो बे 30 daysनि चेलेन्जखौ आङो कमप्लिट खालामनायनि उनाव मा रिजाल्ट मोनखो नोंथांमोननो आङो शेयार खालामनोसै। स' लोगोफोर, बेयाव जिमेल फैदों बड' स्मार्ट टेक्न'लजि इउआर मार्च क्रिएटर निउजलेटार इज अके। बेयाव गाहायाव दङ इउआर मार्च मन्थ इन रिभिउ इज हेयार, बेफोरबायदि जिमेल फैदों। अके, थ' लोगोफोर, आङो नोंथांमोननो खिन्थानि। बे गाहायाव दङ मस्ट वाच भिडिअस। आंहा मोनसे भिडिअ बानायदोंमोन जेरावनोखि फेसबुकआव गोबां रां खामायनोब्ला बे मोनबा मिस्टेक खालामनो नाङा। बे भिडिअखौ गोबाङानो नायदों, गोबाङानो मोजां मोनदों, गोबाङानो अनसायदों। स' लोगोफोर, बेयाव आङो एसेबाबो आइडिया मोनबाय जे मा टाइपनि भिडिअ बानायनांगौ, अडियेन्सफ्रा माबायदिखौ मोजां मोनो, आरो नोंथाङा बेसेबां इंगेजिं कन्टेन्ट नोंथाङा लाबोनो हायो, एसेनो नोंथांनि चेनेलाबो ग्र' जायो, बा फेसबुकआवनो जा बा इउटुबावनो जा, मोननैखौबो आं खिन्थागोन। अके, स' लोगोफोर, फार्स्टआवनो आं इउटुबनि खोथाखौ बुंग्रोनि, इउटुबनिफ्राय आं मा बेनिफिट मोनदों। स' बेयाव गाहायाव दङ इउआर चेनेल आपडेट्स फ्रम लास्ट मान्थ 28 निउ आपल'ड्सनो आं 28 डेजआव 28 टा भिडिअ आपल'ड खालामदों। ग्रेट वर्क, इउ आर अन द राइट ट्रेक, कन्टिनिउ डुइं वाट इउ लभ, बेफोरबायदि इमेल आंनो इउटुबनिफ्राय हरनाय जादों। स' लोगोफोर, बेयाव आङो साबस्क्राइबार बुंदों 544, आरो वाट्स टाइमखौ नाय, टटेल भिउसखौ नाय 30,004K 30.4K आङो टटेल भिउसखौ मोननाय जादों। बिनिफ्राय मिनिट्स वाट्स आरो मा 85.3K वाट्स टाइम मोननाय जादों, 85। अके, स' लोगोफोर, बेयाव नोंथांमोना एसेबाबो दा मिथिना मोनबाय जे दैलि भिडिअ आपल'ड खालामोब्ला, मोनसे चेलेन्ज लायोब्ला, नोंथाङा गावखौनो नोंथाङा साननाङा जे आङो दैलि भिडिअ आपल'ड खालामनानै आङो मनेटाइज खालामथारगोन, बा आङो रां खामायथारगोन, बा वाट्स टाइम आं जाहोथारगोन, बेफोरबायदिबो साननो नाङा। नोंथाङा ओरैबायदि साननांगौ जे आङो 30टा भिडिअ आपल'ड खालामखानोसै खेबसेनो होननानै। बे मासाव आं 30टा खालामगोन, फैगौ मासाव आं आरोबाव 30टा खालामगोन, बेफोरबायदि साननांगौ। नोंथाङा बेखौ आसा खालामनाङा जे बिनि 30टा भिडिअनिफ्राय मनेटाइज जासिगोन, बा गोबां भिउस फैसिगोन, वाट्स टाइम कमप्लिट जासिगोन, बा एसेखिनि आर्निं जासिगोन, बेफोरबायदि नोंथाङा साननो नाङा। आं नोंथांनो जि एक्सपेरिमेन्ट आं खालामनानै मोनदों, नोंथांमोननो आं शेयार खालामदों। मानो होनब्ला नोंथांमोना आंखौ फल' खालामो, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, जेरावनोखि नोंथांमोननोबो आं बेनिफिटखौ होनांगोन, नङा होमबा? आरो आं जि भिडिअ बानायदों बे गासैबो इनफरमेटिभ गोजा। आंनि भिडिअसखौ जाय नायनानै फल' खालामो बिथांमोनाबो गोबां बेनिफिटखौ मोनगासिनो, फेसबुकआवबो आरो इउटुबावबो। इउटुबाव आङो मानि थाखाय फेसबुकनिल' भिडिअस बानायो होनना बुङोब्ला, मानोना गोबां अडियेन्सफ्रानो फेसबुकनि सायावल' भिडिअ बानायनो थिनो, आरो फेसबुकनि भिडिअ बानायब्लासो आंना एसे भिउस जायो। बिनिखायनो आङो डेडिकेटेड भिडिअ बानायो, जेरावनोखि अडियेन्सआ फेसबुकनि भिडिअसखौ नायनानै मोजां मोनो। स' आं गेजेर गेजेर बिदिनो इउटुबनिबो भिडिअ लाबोयो। इमारजेन्सि माबाफोर आपडेट फैदोंब्ला, बा सोरबा माबा मोनसे रिकुवेस्ट हरथारदोंब्ला, इमारजेन्सि माबा मोनसे गिदिर खामानि जादोंब्ला, बा आंनि चेक खालामनायाव माबा मोनसे इनफरमेटिभ केस बेफोरबायदि खिन्थानो गोनां मोनदोंब्ला, स' आं बेफोरनि सायाव आङो भिडिअ लाबोयो गेजेर गेजेर। अब्लाबो इंगेजिं जानानै थानायनि थाखाय थेंक इउ स' माच। आरो नोंथांमोननि थाखायबो आङो, नोंथाङा मा रिकुवेस्ट हरो, आं बिनि सायावनो आं भिडिअ लाबोनो सेस्था खालामो। दानिया आङो बुंनोसै फेसबुकनि खोथा, नङा होमबा? स' लोगोफोर, आङो 30 डेजआव इउटुबाव जेसेबांखिनि भिडिअस हगारदों, 30 डेजआव 30 भिडिअस हगारदों, आरो बे भिडिअखौनो आङो फेसबुकआवबो हगारो। मिथिबायना? नोंथांमोना एसे मटिभेट जानो हागोन बे भिडिअनि थ्रुयै। मानो होनब्ला आं नोंथांमोनखौ जेब्लायबो मटिभेट जाजानो लुगैयो, आरो खामानिखौ आं जेरै मावदों बेबायदि खालामजानो लुगैयो। गोबाङानो टुल्स मोनाखै, इनेबल जायाखै, डिमटिभेट जालांजोब्बाय सोरबा सोरबाथ'। इमान गोबावनिफ्राय, इमान बोसोरनिफ्राय आङो फेसबुकआव खामानि मावदोंमोन, दाबो टुल्सआनो गैया, बेफोरबायदि, नङा होमबा? स' लोगोफोर, नोंथांमोना टुल्सखौ, फल'वार्सखौ, बा रां खामायनायखौ नोंथाङा सानथ'वालासिनो, नोंथाङा
माने एकदम मोजां परफरमेन्स खालामनायाव नोंथाङा गोसो होबा मोजां जागौमोन। मानो होनबा 30 डेज 30 दिननि गेजेराव आं जेरैहाय इउटिउबनिफ्राय बेफोरबायदि साबस्क्राइबार आरो वाट्च टाइम भिउस बेफोरखौ आङो जेरै इउटिउबनिफ्राय आङो गियान खालामदोंना, नोंथाङा फेसबुकआवबो जुदि इउटिउब चेनेल गैयाब्ला फेसबुकआव खामानि मावदोंब्ला फेसबुकनि खोथाखौबो आङो बुंबाय। फेसबुकआवनो 30 डेज नोंथाङा कन्टिनिउ पस्ट होबाय था, लं भिडिअ हो गेजेर गेजेर, बिनिफ्राय गेजेर गेजेर फिसा फिसा रिल्स हो, बिनिफ्राय पस्ट जेनेबा टेक्स्ट हो, स्ट'रि शेयार खालाम, फट' आपल'ड खालाम। 30 डेजनि उनाव कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सआ नोंथांना इनेबल जागोन। अके स' लोगोफोर, आंना कन्टेन्ट मनेटाइजेसन टुला मैया इनेबल जादों। मालाबाबो सानाखैमोन आं कन्टेन्ट मनेटाइजेसन टुला इनेबल जागोन होननानै। आरो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुला इनेबल जानायनि बेनिफिटआ मा, बिनि सायाव आं भिडिअ लाबोगोन लोगोफोर। कम्बो मनेटाइजेसन टुल होननानै बुङो बेखौ। स' लोगोफोर, कन्टेन्ट मनेटाइजेसन टुला वेल परफर्मिं माने मोजां परफर्म खालामनायखौसो सायख'यो, माने सेलेक्ट खालामो। मोजां परफर्मेन्स खालामबाय फेसबुकआव, अब्ला कन्टेन्ट मनेटाइजेसन टुला बिरनानै फैबाय होननानै साननानै लादो। स' लोगोफोर, जेरैहाय आङो 30 दिनाव 30टा भिडिअ आङो इउटिउबाव चेलेन्ज लानानै आपल'ड खालामदों, नोंथाङाबो फेसबुकआव बै भिडिअखौनो फेसबुकआव आपल'ड खालामबा फेसबुकआव डाइरेक्ट आपल'ड खालामहर 30 डेज। अके, बिनि उनाव कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलल' नङा, गोबां टुलानो नोंथांना इनेबल जानो सानभाबना दङ। स' लोगोफोर, खामानि मावनायाव नोंथाङा सानसेयाव खनसे भिडिअ हगारनो थाखाय बेसेबां खस्थ' जायो खस्थ' जाया बे नोंथांनि खोथा। आंबो गोबां खस्थ' मोनदों, टाइम गैयाब्लाबो टाइम बरननानै आङो बे भिडिअसफोरखौ आङो आपल'ड खालामनाय जादों। स' बेसेबां खस्थ' जे भिडिअ बानायनायाव बेसेबां खस्थ' जे मोनो बेखौ गावसो मिन्थियो। स' लोगोफोर, नोंथाङाबो एसेबाबो टाइम बरननानै मोनसे दिनाव खनसेबाबो भिडिअ आपल'ड खालाम, जेरावनोखि जाया, इउटिउबानो जा बा फेसबुकआवनो जा। नोंथांनि इनेबल जायै टुल्सफ्रा अट'मेटिकलि इनेबल जालांगोन। अके, आइ होप बे भिडिअनिफ्राय नोंथाङा एसेबाबो माबा मोनसे सोलोंनानै लानो हाबाय। स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो। फेसबुकआव नायदोंबा बे भिडिअसखौ शेयार खालामनानै हो आरो पेजखौबो फल' खालामनानै हो। अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।